खुलुमबाय आंनि बे सोरां लामा इउटुब चेनेलजों आं नोंथांमोननिसिम बे फुंनि समखौ लानानै मोनसे भिडिअ लाना फैबाय। बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो सानदों, जाय आंनि खोथाखौ लागोन बेयो मोजां जागोन, जाय आंनि खोथाखौ लाया बियो आरो गावखौ गेजेन साननानै साना लाबा आरो गावखौनो थोद बेनि बुंनाय रावखौनो लायो नामा होननानै बेबायदि साननानै जुदि नोंथाङा आंनि खोथाखौ गनायाब्ला नों बरबाद जागोन। बेखौनो बुङो सेंग्रा आरो सिख्लाफोरनि गेजेराव। बेखौनो आं बुंनो सानदों। जोंनि गोसोआव मोन्दां मोन्दों माखौ लानानै दा ससियेल मिडियायाव नुदों, सोरनिबा मोजां मोनलायनाय, सोरनिबा ब्रेकआप जानाय, सोरनिबा नागारना थांनाय, सोरनिबा आरो गोरोबफिननाय आरो सोरनिबा बांसिन आरो बायदि बायदि खालि गाज्रि जाथाय। हौवाजों हाबा जानाबो मोनसे गाज्रि जाथाय। दा माखासे बाथ्रा बेनो बांसिन साननो गोनाङा सेंग्रा सिख्लानि। बेखौनो दा बुंनो लाना फैदों। आंनि बुंनायखौ गाज्रि मोननाङा, आं नोंसोरखौ मोजांनि थाखायसो बुंनो सानदों। मानो होनब्ला आं दिनै इउटुबारनि जानानै दिनै आं मोजांखौ लुगैदों। आंनि भिडिअजों आं हारिनिल' माखासे बानायगोन। आंनि बे मोनसे सोरां लामाया बे आंनि हारिनि थाखायखासो आरो आं हारिनि थाखाय मोजांखौ आं नागिरदों। बेखौनो आं बुंनो सानो। दा जोंनि बर' माखासे सेंग्रा आरो सिख्लाफोरनि गेजेराव आं बेखौनो बुंनो सानदों आरोना, नोंसोर आंनि बुंनायखौ खामानि गैया होननानै दासान। खायसे गोबां गाज्रि कमेन्ट खालामो। नोंथांमोनहा बे भिडिअखौ फुरा नायना बुजिनो नाजा आरो गोसो होना खोनासंबानो जाबाय। बेखौनो आं बुंना लाना फैदों। मोजां मोनलायनाय, बेखौनो मोजां मोनलायनाया ओरैबायदि मिथिस' हाया, रुगुं गैया, लैथोनिबो लैथो, हाखरनि लैथोनिफ्राय आरो उसिफावनाय बुजिस' हायै बे मोजां मोननाया। मोजां मोननाय होनदों जेरै अनलायनायनि गेजेरजों मोजां मोननाय आरो रासिन मोजां मोननाय सैथोखौ लानानै मोजां मोननाय जायो। मोजां मोनलायनाया सैथोखौ लानानै मोजां मोनलायनाय जायो, नाथाय दान्दिसेनि थाखायल' सैथो जायो। दसेनो बा आरो बेखौनो बुंनो गोनां बायद' जाना फैदों दै रायजोफोर बा आंनि बिनानाव बा फंबायमोन, नोंसोर बे बाथ्राखौ नोंसोर बुजिनो नाजा। माबोरै होनोब्ला जायफोरा जागासिनो गाज्रि आथोन गेलेलायनाय, मोजां मोनलायनानै फोथायलायनानै गोसोथोलायनानै बिसोरो जुलि जायैनि सिगांनो आथोन गेलेलायनानै उनाव बिसोर मा जादों, नोंथांमोना माखासे जायफोर फेसबुक नायदों नोंसोर मिथिबाय जानांगौ। दिनै खालि जाथो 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 जाथोल' नुगासिनो। बेखायनो आं बुंनो सानदों, नोंथांमोना बिनिफ्राय सुद्राय आरो मोजां जा। बेखौनो आं बुंनो सानदों। मोजां मोनलायदों मोजां मोनलाय, गोसोथोलायदों गोसोथोलाय, खिन्थु गावनि सोलेरजों दा मोजां मोनलाय बा दा गोसो थोलाय। मानो नोंस्रा समाज आरो रायजोजों सिनाखि जायाखै, इसोरजोंबो नोंसोर मिथिजानाय जायाखै। नोंसोरखौ जेब्ला सासे सिख्ला आरो सेंग्राखौ जेब्ला जुलि होनो थाङो, अब्ला इसोरनि मुं लानानै नोंसोरखौ इसोरनाव बुंसननानै नोंसोरखौ जुलिनि रादाय खानाय खालामो। बे समाव नोंथांमोना मा खालामो? गनायनानै लालायगोन, रायजोनो जाहोनाय लोंहोनाय आरो गोबां मान बोसोनजों बिदाय होलायनानै रायजोफोरा नोंसोरखौ गोजोननाय होनानै दान होगोन, बिसोर सानैया संसार जालायथों होननानै बेबायदि खालामो। नाथाय हाबा जायाखै, मोजां मोनलायबाय, आइथिं लाबाय, बेफोरबायदिनो माने आथोन गेलेलायग्रोनानै माखासे दा मा जादों? मोजां मोनलायनाया लैथोनिबो लैथो उसि फावलायनानै उनाव थाङै थाङै मा जाखो? लामा ससेयाव ब्रेकआप जासिगोन, मोजां मोनलायनायखौ नागारलायनाय जासिगोन। हय हौवा सेंग्रानिफ्राय नागारनाय, हय सिख्लानिफ्राय नागारनाय। जेब्ला नोंसोर दे सिगाङाव बेफोरबायदि दाय मावलायनानै भिडिअ सुट खालामना लालायदों, जोंखौ माबोरै नुयो? बेफोरबायदि समायसा जानानै नोंसोरो माखासे गावनो गाव गोरोन्थिखौ मावनानै लायो। बिनि उनाव ब्रेकआप जागोन, अब्ला गेजेर खन्द'आव आरो अनलायनाय फैफिननो नागिरब्ला नोंसोरो मा जासिगोन? सासेया सासे गनायलायला, सासेया सासे गनायलायला, खोथाखौ मानिलायला। बेयावनो सिख्लाबा बा सेंग्राबा भाइरेल खालामजासिगोन बा भाइरेल खालामना होसिगोन। होमबा नोंसोर मा जासिगोन? जोंखौ बा सुबुंखौ नायथों होननानैसो, मिथिथों होननानैसो नोंसोर नागारना होनाय जायो, नङा होमबा? बेयाव ओमफ्राय समाजनि आयेननि बारगा आरो नोंसोरो आयेननि बारगा मावथारबाय नालाय, नोंसोरखौ सुबुंफ्रा गाज्रि मोनसिगोन, गुन्दाबा गोबां बायदि बायदि नोंसोर खोथा बुंसिगोन, नोंसोरखौ लाजि फोनांसिगोन। ओमफ्राय नोंसोर मा जासिगोन? बेयाव गाव गावनि गोरोन्थिखौ लाखानानै थैनो ओंखारनाय। लाजिनायखौ लानानै गोबां बायदि बायदि मोनसे समाजा नुजानो नागिरो आरो गावसोरनो गावसोर बरबाद जालाय हय, सेंग्रायाबो बरबाद जानोसै, सिख्लायाबो बरबाद जानोसै। बेबायदि समायसा खालामलायनानै गावसोरनो भाइरेल खालामना लानानै बेफोरबायदि जायो। हय, सोरजोंबा भाइरेल खालामजायो। है, गावनो गाव आं बेखौ मोनैनि थाखाय आंखौ बरबाद खालामसै होननानै खायसे बिदिबो नागारना होयो। बेखायनो बेफोरनिफ्राय सुद्रायनानै जेन मोजां मोनलायबाबो बेफोरबायदि आथोनजों गेलेया। जेब्ला जुलि होयो, अब्ला रायजोजों साखि आरो इसोरजों साखि जानानै नोंसोरखौ जुलि होयो। अब्ला नोंसोरो संसाराव जेरै सोलिदों, गथ' गथाय खांनाय, बेफोरबायदि समाजाव नोंसोर बै समाव गेलेहैजायो, नाथाय हाबा जायैनि सिगां नङा। हाबा जायैनि सिगां सोलोंथाइ लानांगोन। फिउचार लाइफखौ जों माबोरै खामायना जागोन, बेखौसो जों साननानै दा सेंग्रा सिख्लानि समयसायाव खामायनायनि आइटेम बा नोंनि बेकग्राउन्डखौ बोरै नोङो मोजां खालामहैनो हागोन। दा सेंग्रा सिख्लानि समयसायाव फरायनायखौ बांसिनसो गोसो होनांगौ, बेखौनो आं बुंनो सानो। बेखायनो मोजां मोनलायनायनि बेलायाव बेफोरबादिजों दाथां। आं खुलुमो नोंथांमोननिसिम। जायफोर आंनि इउटुब चेनेलखौ नुदों, सुद्रायगोन होनना आं सानबाय आरो बुजिना लागोन होननानै सानबाय। गोसो थोलायबाबो बेबादि सोलेरजों दा गेले। नोंसोर सैथो मोजां मोनलायलायनायबा नोंसिनि अनलायनायानो देरसिन धोरोम जागोन। बेयाव आथोन गेलेनायजों देरसिन धोरोम जानाय नङा। नोंसिनि गोसोआ सोलायो, बेखायनो बेफोरबादिजों दा गेले। डाइरेक्ट मोजां मोनलायनानै था, गावनि गाव फरायलायबाय था। बेफोरबादि खौ जुलि जायैनि सिगां मोजां मोनलायनाय, बेफोरबायदि सोलेरजों दा गेले, बेखौनो आं बुङो। आरो बेफोरबायदि गावखौनो सुट खालामनानै बेफोरबायदि बायदिसिनायै गावखौनो बरबाद खालामना लानाय जायो नोंसोरो। ओंखायनो बेफोरबायदि दा खालाम। सोरबाफोर बेफोरबायदि गोसोआव सानना दंब्ला आरो बेफोरबायदि गोसोआव लुगैनानै दंब्ला, बेफोरबायदियाव दाथांसै, मोजां जागोन। आं इसोरनि मुं लायो, जेन नोंसोरबो इसोर होननानै बुङोब्ला नोंसोर सैथोखौ मिथियो। फाप मावोब्ला इसोरा नोंसोरखौ साजा होगोन, बेखौ नोंसोरबो मिथिगौ। गोबां मानसि रायजो राजाफ्रानो बुङो, फाप मावोब्ला साजा होयो, नोरोखआव थाङो, बायदि रोखोम खोथा बुङोना। बेफोरबायदि जम राजाफ्रानो साजा होयो, बेफोरबायदिनो अराव गारसोमजायो, बेफोरबायदि बायदि रोखोमनि नोंसोर खोनाबाय जानांगौ। बेखायनो फापनि लैथोआव दाथां। जेब्ला इसोरजोंनो साखि होजानानै नोंसोर जुलि थाङो, बेफोरो फापनि लामायाव थाङा, बेखौनो आं सानो, जेरै आं समाजखौ नुदों। बेखायनो बेफोरबायदियाव दाथां, बेफोरबायदि सोलिनो दा गेले। आं खनले खनले बुंबाय। आं खुलुमनाय बियो नोंसिनिसिम। ओंखायनो गावखौनो गाव मोजां खालामगोन, बेखौनो आं लुगैयो। आरो बेबायदिनो दा नोंथांमोनाबो समायसाखौ गाज्रि नुगासिनो, बेफोरबादिजोंनो गेलेगासिनो। इसोर, गाव गावनि जिउखौनो नोंसोर बरबाद खालामना लासिगोन। बेखौनो आं नोंथांमोननिसिम आंनि लुगैनाय, मोजां जागोन। आरो माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननिसिम आं निमाहा बिनाय थाबाय। गोजोन्थों।